Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बेक टु माय चेनेल। ओमफ्राय नै आङो ओंखारलायबाय थांनो। जोङो माने गामियाव थांनो नागिरदों आरो ना, हwlaiyw गामियावहाय बे आदैमोननावहाय माने हाबा दं नालाय बिसिनाव आदैमोननाव, ओंखायनो थांनो नागिरदों आरो जोङो। ओमफ्राय आंनि मा बाबाबो थांफागोन नालाय, ओंखायनो आं दा नै लायनो थांगासिनो आरो बिमाखौहाय। जोङो नै दखानखौनो बारै बारनानै फैजोबनानैहाय गामि दखानावसो लाफैनांबाय आरो ना, नानि उन्दैबो दं नालाय बिसिनावहाय, ओंखायनो जोङो माने मेथाइसो लाबाय आरो। सफैबाय नै जों लोगोफोर आदैमोननावहाय सफैबाय आरो ना जोङो। ओमफ्राय नै दा नायनोसै हाबायावहाय मा आवगायखो बेखौहाय नायनोसै आरो। ओंखाम जाग्रानो बे हाबानि दासो बानायगासिनो, बानायखांथ'वाखै आरो दासो बानायहांदों। मालाय मैगङाबो नै जि गायसोगारदों, बान्दा कफि दंसोगारो नै, मालाय गामिनि ना मैगंखौबो जि गायो बिस्रा आदैमोनहा। आलु गायो, बान्दा कफि गायो, जोगोनार, बिदिनो फान्थाव बेफोरबायदि गायो आरो। फ्रेस गामिनि मैगं ना लोगोफोर। ओमफ्राय नै आखाइ सुग्राखौ बेयाव बानायदों। ओमफ्राय नायदो लोगोफोरनि बैग्रिबो फोरानगासिनो, एकदमबारे मैगं थिलि गेजेरावहाय थिंनि न' बायदि फिसासा बानायलायनानै नै आराम फोरानगासिनो आरोना। बेखौ आङो जानाय नायनोसै एसे, गोदै ना गोखै जाखायोना। साहा लोंनानै नै आङो ओंखारबोबावबाय आरो ना, एसे नायद्लाबायबावनो होननानैहाय। नै लोगोफोर बेवहाय माने आलासिफोरखौहाय जिरायहोगोन जाहैदों, ओमफ्राय साहा आरिखौ लोंहोगोन आरो बाहायनो। माने बिदिनो आलासि रायजो राजाफोर बिदिनो जिरायहोगोन आरो। गामिनि नालाय लोगोफोर, सिम्पोल आरो ना। बोथोराबो जा गरम जाहांबाय ना, आयौ ओरैबायदि गरम, ओरैबासिनो गरम जानाय मोनबाय आं लोगोफोर। सान्दुङाबो ओरैबायदि दां जाबाय, ओमफ्राय बोथोरखौबो जि गरम, खेबसेनो गरम जानाय मोनथारबाय आं। हाया मोनलायलायदों गरमखौनो। एसे बेवहाय साया आराम थानो आरोना। ओमफ्राय ओरैनो फोथार दङ। बिसिना ज' गामिनि सेंग्राफ्रानो ओंखारलायनानै मावजोबो आरोना हाबायावहाय। हाबायाथ' ओरैनो गाबोनसो, ओमफ्राय जों दा ओरैनो नायनो फैदों आरो। बे आदैमोननानै एकदम ओरै स्कुल खाथि जाथारो, गामिनि स्कुल। बेनो स्कुल, बेनो ओरै। मालाय गोथाव सङो नालाय बयजोंबो बाख्नायजाथारोहाय। ओंख्रिया नै लोगोफोर अनला ओंख्रि बाजै संनायनो, गोथाव संखादों। अनला, आलु, मटर, बुट होलायलायनानै संदों आरो ना, मिरामिसनो। हाबानि माइरं जावनो नागिरदों नै, लाहार फाहार खालायगासिनो आरो। पिकनिक जानायसो गेलेयो। नै लोगोफोर एबाराव ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामबाय। ओंख्रियाथ' अनला, आलु, मटर जाहैबाय, ओमफ्राय लोगोसे अमा बेदर दंफायो, लाब्रा दङ। जानोसै आरोना एबार गोथावनो। जाना फैखादों जोंहा। लोगोफोर जोङो जाखांनानै नै गय जाबाय, दसे जिरायबाय, रायलायबावबाय, ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरोना। नै जोङो नैबेनो आरोना हौवा गोदाना खुलुमनायावहाय।
ओमफ्राय बे हिन्जाव गोदानमोन ओमफ्राय लोगोफोर आङो मानि दिनै मोजाङै देखायथ'ला हिन्जाव गोदानखौहाय उनावहाय मोजां देखायफिनसै आरोना सिनायलायलाङासै ज' जाजाबाय बे गारिया सान्दुङाव